बिथांमोनाथ' माने फैनायनि दा लामायाव दङ आरो जायफोरा जेनेबा गोनो गोथोआव दङमोन दा मैयानिफ्राय बिथांमोना गोबाङानो जोंजों जगाजग खालामबाय थादों एक्सुवेलि थांनाय जितु 2003आवहाय बिटिएडि एकर्ड जादोंमोन बिएलटिफोरा खालामदोंमोन हाग्रामानि नेतृत्वआव आबसुनि हेफाजाबजों दा बै समावहा एनडिबिफोरा बै समावहाय सिगनेटरिस नङामोन दा बेखाय बिथांमोना दिनै एसे लासैब्लाबो एसे बुजि मोनबाय दिनै बिटिआर एकर्डखौ एक्सुवेलि आबसु आरो लोगोसे एनडिबिजोंसो खालामनाय जादों बेखाय बिटिआरखौ मान होनानै बिथांमोना खामानि मावनांगौ आरो बिथांमोना समाय लादोंमोन हारिनि मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय आरो गेरेमसा हारि दानो थाखाय बिथांमोना समाय लानायखौ जुदि बिटिआरआवहाय सापर्ट होआब्ला बिथांमोना निस्सय माबा मोनसे गेदेर मोनसे गोरोन्थि जागोन होननानै बिथांमोना दायो बुजिनो हादों दा माखासेफोरा बिपिएफजों सापर्ट होदों जायफोरा गोथौयै बुजिनो सेस्था खालामाखैमोन दा बिथांमोना अब्लाबो मैयानि जायफोर काउन्सिलनि लिडारफोर एक्स एनडिबिनिफ्राय सानैसो जइन जाबाय 13 जन जइन जादों दा बिथांमोननि जों जगाजग जादों दा गोबाङानो दिनै खबर माने लाहरदों दिनै आंखौबो खबर खालामदों दा फैगौ सप्तासेनि गेजेरावनो आरो माखासेफ्रा फैनायनि खोथा होदों आरो दिनैबो आंजों लोगो हमलायगोन दायो बेलासियावहाय माखासे लिडारफोर जोंनि बाक्सानिफ्राय दा बे हिसाबै जोंबो गोजोनदों बिथांमोना जिहेथु बिटिआरखौ मान होनानै दिनै बर' हारि बा बे बिटिआरखौ मोनसे जौगानाय बा कमप्लिट जाफुंहोनायावहाय खामानि मावनो आवगायबोदों बे जोंनि थाखाय जोबोर गोजोनथाव आरो बे दा फैबाय थानाय आरो लिडारफोर माखासे बिथांमोनाबो नेनानै दं आरो जिफोर बुजिनो आद्रा दंमोन बिथांमोना गोबाङानो बुजिनो सेस्था खालामदों जानो हागौ बिथाङा एक्सुवेलि बिथांजोंबो जों लोगो हमा नङा हमलायदों बिथांमोना जेब्ला जों माने इउपिपिएलआव सापर्ट होबाय बिटिआरखौ मान होनांगौ जिहेतु सिगनेटरिसआ जोंहा फाउन्डार चेयारमेन जिहेतु नाब्ला सारानो दंमोन बिथांखौ मान होनांगौ होनना जेब्ला जों रायलायदोंमोन बिथाङा जोंखौ बुंदों पलिटिकेलावहाय राजनितियाव आं फैथ'वा अब्लाबो नोंथांमोना थांनायखौ आङो माना खालामा आरो मावनांगौ हाबाफारिफोरखौ नोंथांमोना जायखिजाया मावलांबानो जाबाय होनना बिथाङा जोंखौ बिथोनबो होदों दा बेखाय जों बांद्राय बिथांखौ एसेबां फर्स खालामाखै आरो जायफोरा दिनै बिथांनि ग्रुपनिफ्रायनो माखासे लिडारफ्रा बेनि दिनावथ' जों दा प्रमद बर' होननानै जोङो सिगां माला एसे एनै सन्देह खालामदोंब्लाबो जोंथ' दा बुजि मोनबाय दिनै बे नङा आंबो मोनसे समावहाय बिथांमोना जेथिया फास्ट ट्रेक ट्रायेलनि जिथु माने आयेन पास खालामनो थाखाय जेब्ला जगाजग जादोंमोन बै समावहाय जोङो सापागुरियावहाय सिगमेट हटेलावहाय जोङो 25टा माने बे बर'नि संगठनफोरा ज' जानायाव आंबो दंमोन दा बै समाव मोनसे कमिटि दानाय जादोंमोन बै समावथ' जेब्ला कमिटिखौ दानानै फास्ट ट्रेक ट्रायेलखौ जानाङा होननानै जेब्ला गासैबो कमिटिनिफ्राय बुंनायावहाय जोंनि अनजालि आब'मोनानो माने जाथोंसै जिहेथु बे केसा थाब जायोब्ला हयथ' माने बेबायदि जेलाव थांनाय नङा बेबायदि मोनसे साननाय जादोंमोन बेखायनो बे माने फास्ट ट्रेक आयेनखौ पास खालामनानै जेब्ला आयेना स्टार्ट जाबाय बेनि उनावहाय थाबैनो बिथाङा बे आयेनाव खाजादों खिन्थु जों बेखौथ' जों दा रायजो राजा बयबो मिथिखायो जेब्ला इउपिपिएलआवहाय जोङो लास्ट माने जोबथा समफोराव जितु समावहाय जों प्रप'जेल गथायदोंमोन बिथाङा माने टिकेटखौ मोननो लुबैथारदोंमोन टिकेटखौ मोननायब्ला मोजां जागौमोन एसेबां मोनसे अर्गेनाइजेसन गिदिर मोनसे अर्गेनाइजेसन माखासे दिनफ्रावहाय हारिनि खामानि मावनानैबो दिनै बे मोनसे इलेक्सनावहाय टिकेट मोनैखौ गाव एसे लाजिनाय मोनबाय माखासे बिनि फल'वार्सफोराबो बिथांखौ हयथ' एसे माने दुखु मोननाय फोरमायदों बेखाय एसे खुद्रिनाय जों नुदों जेब्ला जों बिथांजों दङमोन बिथाङा माने बहुत दुखु मोननाय फोरमायदों मानो टिकेटखौ होदिया खिन्थु जों बुजिनो हादों दा बिथाङा निस्सय गावनि पार्सनेल माबा मोनसे लाबालाबनि थाखाय थांदों होननानै आं सानो बुंनो हाया खिन्थु जों जिथु बिनि मावनाय बा बिनि जिथु माने दा बिपिएफआव जुगदान होनायखौ जों जिहेथु बुजि मोनबाय बा नुदों दा बे हिसाबै जोङो साननो हादों जे बिथाङा निस्सय एसेमब्लियाव माबा मोनसे जायगायावब्लाबो गेलेगोन होननानै जोङो माने मिथिनो हायो धीरेन बर' बिथाङा बुंदों नैबे जिहेतु दाखालिबो कमिसन दानाय बिटिआरनि माने बायजोआव थानाय जि सोसननाय आरो धीरेन बर' सारा जेब्ला बेयो एक्सपेल खालामजादोंमोन बै समनिफ्रायनो बिपिएफआव थांबाय नालाय निस्सय बिपिएफजों माबा मोनसे सिङाव बिसोरहा माबा मोनसे बुजाबुजि दंमोन दा बिपिएफजों खामानि मावनो होनना हयथ' बिथाङा खोथा होदोंमोन बिथाङा एरायनो हायियाव दिनै गाव सासे सिगनेटरिसबाबो बे बिपिएफजों सापर्ट होनानै खामानि मावनायलाय जिहेथु बिपिएफनि गासैबो माने लिडार्सफ्रानो दिनै बिटिआरखौ माने एक्सेप्ट खालामाखै जिहेथु हाग्रामा महिलारानो भेलुलेस होनना बुंदों बेखाय बिथाङा थाफानो गोनां बाध्य जादों आरो बेखाय बिथांनि जिहेथु हाइकामान्डनि खोथाखौ मानिनानै सोलिनांगौ नालाय बिथाङा बे हिसाबैनो बेजों फल'वार हिसाबै बे माने गोजोननाय गैया मा गैया बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों नोंथाङा
बेहाय बनसाइन होआबा बे माब्लाबा फैया दा खिन्थु बेराफारसेथिं नुदों प्रमद बर'खौसो गासै दायित्वखौ माने जाबसिनना होदों खिन्थु बेहाय अनजालि दैमारियासो माने बनसाइनखौ होदोंमोन नंगौ बेखौथ' दिनै जोंनि बर' हारि गासैबो बर' हारिनि लिडारफ्रा गासैबो मिथिजोबो बेयाव जों दा बुंनो थाङोब्ला जों दुखु मोनदों अनजालि आब'नि थाखायनो बे माने फास्ट ट्रेक ट्रायला माने जादों दा बुंनो थाङोब्ला जोङो डाइरेक्ट बा खेंस्लायै बुंनो थाङोब्ला अनजालि आब'निनो गोरोन्थि जादों गुबुन लिडारफ्राथ' बेबायदि लुबैयाखैमोन आरो दिनै बेबायदि फास्ट ट्रेक ट्रायला हयथ' जायामोनब्ला दिनै नाब्ला सारा बेबायदि जेलाव थानो नांनाय नङामोन